Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा गोबां मिथिखाबाय आसाम पुलिसनि official notice release जाबाय होननानै so बेखायनो AB UB Constable आव जुदि भिडिअ नायाखैबा so description आव भिडिअ दङ A to Z XNDB आरो लोगोसे fresh candidate नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हायो so बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायाखैबा description आव गासैबो डिटेल्सखौ होखाजोबबाय so नोंथांमोना भिडिअ प्ले खालामनानै नायबानो जाबाय AB आरो UB Constable नि सायाव so दानिया बे जाबाय भिडिअआ नोंथांमोना SI AB UB बेनिफ्राय Commando Battalion नि सायाव नोंथांमोना दिनै मोननो हासिगोन गासैबो डिटेल्सखौहाय so गोबाव खालामा जों नायगोन दायो अफिशियेल नटिफिकेशन दा जों फार्स्टआव नायगोन AB बेटेलियनावहाय जेराव 10 फार्स्ट लेभेलनि अफिशियेल नटिफिकेशन सो बेवहाय हौवाफोर हिनजावफोर गासैबो नोंथांमोना एलिजिबल जागोन ना जाया डिटेल्सखौ A to Z नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम दा जोङो अफिशियेल नटिफिकेशन बेयाव जोङो भिउ खालामसै देन बेनिफ्राय जों A to Z नायगोन आरो बे पोस्टआ जाबाय 10 फार्स्ट लेभेलनि आरो बे जाबाय पोस्टआ गासैबो लानानै बेबायदि दङ नाथाय जोंनि कमान्डोआ जाबाय 164 भेकेन्सि 14000 निफ्राय 60500 नोंथांमोना सेलारि मोननो हायो प्लास ग्रेड पे दङ 5600 पर मान्थ नोंथांमोना मोननो हायो एप्लाइ जागोन 15 अक्ट'बराव आरो लास्ट डेटआ 11 नभेम्बराव अब्ला स' नोंथांमोना नभेम्बर लास्ट उइकआव रिलिज जानायनि चान्सआ दङ दा बेनि गेजेराव स्पर्ट्सआव बेहाय गासै 9 एबा 8 भेकेन्सि दङ 164 नि गेजेराव स' बेनिफ्राय 156 नोंथांमोना भेकेन्सि मोनदों बे जाबाय फ्रेश कैंडिडेट मेलनि थाखाय स' STP आव 16 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 77 दङ स' बेनिफ्राय AC आरो OBC दङ बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय OBC MOBC बेहाय रिजार्भेसन दङ बेनिफ्राय ST आ 10% रिजार्भेसन दङ आरो स्पर्ट्स पार्सना बेबायदिनिफ्राय दङबा स' नोंथांमोना एक्सट्रा काट अफ थांनायनि चान्सआ दङ बेयाव होदों स' बेनिफ्राय बैसो दा बैसोआ 18 इयार्स मिनिमाम एन्ड मेक्सिमाम 21 इयार्स जेनेरेलाव नाथाय जोंनि STP आ जाबाय 26 इयार्ससिम नोंथांमोना बेयाव हायो स' बेखायनो बे काट अफ डेट दङ बे डेटजों गोरोबनानै 18 निफ्राय 26 इयार्स जायोबा नोङो बेयाव एप्लाइ खालामनो हायो 10 पास खालामनानै जेबो पार्सेन्ट नाङा स' दानिया हाइटखौ नायोबा 160.02 सेन्टिमिटार हौवाफोरा हिन्जावफोरा 152.40 आरो साइजखौ नायोबा अनलि मेलखौ नायगोन बेनो जाबाय 85 जाथारनांगोन नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 90 जुदि बेबायदि जायाबा जायगायावनो नोंथांमोना रिजेक्ट जागोन एन्ड मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव सेमान दङ जेरै नायो बेखौनो नायगोन कनस्टेबलाव जि नायोमोन बेखौनो नायगोन एन्ड नेक्स्टआव स' नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ नायनोसै बेसेबां रानिं खालामनांगोन आरो बेसेबां नोंथांमोना मा खालामनांगोन दा बिदिब्ला जों फैबाय नोंथांमोननि डकुमेन्ट्सआथ' जाबाय कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन फरायनाय नांगोन बेनिफ्राय नोंथांमोना जि एक्सट्रा दं होबानो जाबाय स' फार्स्टआव नोंथांमोना फिजिकेल टेस्ट जागोन अके बेयाव एग्जाम गैया दा फिजिकेल टेस्टआव हौवाफोरना 80 आरो हिन्जावफोरना 60 बेयाव एग्जाम गैया 4.8 खारनांगोन नोंथांमोना 20 मिनिट्सआव हौवाफोरा आरो लं जाम्प बारनांगोन सिनाप दङ बेनिफ्राय 100 मिटार्सखौहाय 15 सेकेन्डआव कमप्लिट खालामनांगोन सिनापआ मेक्सिमाम 14 बार खालामबा एक्सेलेन्ट थांगोन 20 आ 20 मोनगोन आरो खनब्रै खालामबा 10ल' मोनगोन देन बेयाव माखासे मार्क्स दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव स' हिन्जावफ्रा सिनाप गैया दा हिन्जावफ्रा 2.8 किल'मिटार खारनांगोन नोंथांमोनाहाय 19 मिनिट्सआव एन्ड लं जाम्प दङ बेनिफ्राय 100 मिटार्सआ 18 सेकेन्डआव कमप्लिट खालामनांगन जे बेयाव सिनाप गैया हिन्जावफोरा स' बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे बेयावनो साइक' टेस्ट दङ स' साइक' टेस्टआव 20 मार्क्स दङ बोथ साइड हौवाफोर हिन्जावफोर गासैबो देन अभारअल बिनि सिलेक्सन प्रसेसखौ नायोबा मेलावहाय 100 जागोन स' फिमेलाव 80 मार्क्सनि सिलेक्सन प्रसेस दङ फिजिकेलाव 60 साइक'आव 20 स' नोंथांमोना बेयाव गासैबो डिटेल्सखौ मोनबाय एन्ड बेनिफ्राय रिलिया थाबनो जागोन स' दानिया जोङो एसआइखौ नायनोसै स' दानिया जोङो एसआइखौ नायनोसै UB एसआइआव दा गोबां पस्ट दङ एसआइ लेभेलावबो स' नोंथांमोना बेवहाय मोननो हादों 144 भेकेन्सि दङ स' बिनि ग्रेड पेआ एसे बारा जायो 8700 पर मान्थ मोनगोन स' बिनि एप्लाइ डेटआबो 15 अक्ट'बराव आरो लास्ट डेटआ नोंथांमोनाहाय नभेम्बर 1 मोनदों दा एसआइआव फार्स्टआव नोंथांमोना एग्जामसो होनांगोन स' STP आव 14 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 74 गासै 144 भेकेन्सि देन बे अभारअलनिफ्राय गेजेराव 30%आ रिजार्भेसन दङ वमेनफोराहाय हिन्जावफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हायो स' बिनिफ्राय T ट्राइबनि दङ माखासे रिजार्भेसन गोदान खालामबाय 3% स' बिनिफ्राय जोंहा बैसो जाबाय एसआइआवहाय 20 इयार्स मिनिमाम देन मेक्सिमाम 26 इयार्स माखासे डेट दङ बे डेटजों गोरोबनांगोन एन्ड हाइटआ जाबाय 160.02 दं हौवाफोरा हिन्जावफोरा 152 बेनिफ्राय चेस्टआ जोंनि STP नर्मेलाव 80 सेन्टिमिटार जानांगोन एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैनांगोन मेडिकेल टेस्टआव कनस्टेबलजों जि नायो बे सेमानो नायो फिजिकेल टेस्टआव नायगोन बेखौ नाथाय एसआइआव फार्स्टआव एग्जाम जायो स' बेखायनो नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना एज प्रुफनि थाखाय नोंथांमोना HSLC नि एडमिट कार्ड नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेट मार्कसिट नोंथांमोना होनांगोन जायखिजाया डिग्री पासनि बेनो जागोन आर्ट्स साइन्स कमार्स गासैबो हागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेयाव बिदों स' नोंथांमोना थानांगोन जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो NCC दङबा मोजां स' नोंथांमोना एक्सट्रा होनो हागोन देन बिनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन कास्ट गैयाबा नोंथांमोना रिजेक्ट जानायनि चान्सआ दं मानोना काटअफआ गोजौ लेभेलाव थांगोन आनरिजार्भआव हरजायोबा स' बेखायनो कास्टखौ होथारनांगोन सिलेक्सन प्रसेसआ फार्स्टआव एग्जाम जागोन 100 मार्क्सनि बेनिफ्राय 100 कुइसन फैगोन बेयाव दङ नै बेनिफ्राय 1/2 नेगेटिभ दङ आरो मोनसे हाबानो 1 नोंथांमोना मोननो हागोन आरो मोननै रं जायोबा नोंनिफ्राय 1 माइनास थांगोन आरो बे एग्जामा बर'जों जागोन बेंगलि एसामिस इंलिश मोनब्रै लेंगुवेजजों नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन
दा बे एग्जाम नोंथांमोना पास खालामनांगोन देन अब्लासो फिजिकल टेस्टआव थांनो हागोन दा बे एग्जाम पास खालामनायाव 1:5 लांगोन माने मोनसे पस्टआव साबा केन्डिडेटखौहाय फिजिकल टेस्टआव लिंहरनाय जागोन 1:5 दङ स' बिनिफ्राय नोंथांमोना SI AB कमान्ड'आव बिनिफ्राय UBआवबो एग्जाम जाग्रोगोन स' बिनिफ्राय रानिं तो एग्जाम पास जाबासो फिजिकल टेस्ट जागोन नालाय अब्ला 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा स' बिनिफ्राय हिन्जावफ्रा 800 मिटार्स खारनांगोन लं जाम्प हौवाफोरा 334 सेन्टिमिटार एन्ड हिन्जावफ्रा 244 सेन्टिमिटार मिनिमामसो नाथाय मेक्सिमाम बारबासो नोंथांमोना एक्सेलेन्ट थांगोन स' नोंथांमोना टाइम टेकिंखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोनबाय थागोन एन्ड बिनिफ्राय जोङो डिटेल्सखौल' नायग्रोदों स' बेनो जाबाय NCC स' NCCआव एक्सट्रा नाम्बार 5 दङ नोंथांमोना NCC ABC दङ स' C दङबा हाइस्ट मार्क मोनगोन नाम्बार 5 मोनगोन देन बिनिफ्राय लवेस्ट 2 एन्ड बिनिफ्राय नोंथांमोननि अरेल टेस्टबो दङ लास्ट प्रसेसआव लागोन अरेल टेस्टआव नाम्बार 5 दङ SI लेभेलाव स' नोंथांमोना UBआव मोनदों देन ओभारअल बिनि सेलेक्सन प्रसेस नायोबा एग्जामाव 100 बिनिफ्राय फिजिकेलाव 40 NCC 5 बिनिफ्राय अरेल 5 गासै 150नि बोथ साइड हौवाफोर हिन्जावफोर SI UB पोस्टआव स' बेबायदि सेलेक्सन प्रसेसा दङ नोंथांमोना बेवहाय मोननो हाबाय स' दानिया जों फैबाय AB कमान्ड' SI लेभेलाव SIआवबो AB दङ कमान्ड' देन बेयाव पस्टआ बेसेबां दं होनोब्ला गासै 51 दङ अके एन्ड बिनि लास्ट डेटआ सेमोन दङ ग्रेड पे सेमोन दङ दा बिनिफ्राय 3 बेहाय भेकेन्सिया जाबाय स्पर्ट्स पार्सन थाखाय 3 दङ एक्सट्रा पोस्ट दङ बिनिफ्राय 48 दङ गासै ओभारअल एन्ड बे ओभारअलनिफ्राय 48निफ्राय 30%आ वमेनफ्रा रिजार्भेसन दङ देन बिनिफ्राय STPआव नायोबा 6 दङ बिनिफ्राय आनरिज जाबाय 24 दङ स' बिनिफ्राय स्पर्ट्सनि जायफ्रानोखि सार्टिफिकेट दङ नोंथांमोना चान्सआ मोजां जागोन काटअफआ एसे खम थाङो एन्ड बिनिफ्राय बैसोआ 20 इयार्स अके मिनिमाम SI कमान्ड'आ 20 इयार्सआनो दङ आरो मेक्सिमाम जोंहा बेसेबां बे जाबाय 29 इयार्ससिम नोंथांमोना STP खथायाव हागोन माखासे काटअफ डेट दङ बे डेटजों गोरोबनानै SI लेभेलाव 20निफ्राय 29 इयार्ससिम SI कमान्ड'आव हागोन नाथाय नोंथांमोना UBआव एसे बारा मोनदोंमोन स' बिनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव जों दानिया हाइटखौ नायोबा सेमान दङ बिनिफ्राय चेस्टआ एसे बारा जानांगोन बेवहाय कमान्ड' नालाय 85 जानांगोन नर्मेलाव एन्ड एक्सपेन्ड खालामबा 90 सेन्टिमिटार नोंथांमोना बेयाव स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन जाहाथे नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हायो स' बिनिफ्राय एग्जाम पास जाबाय नालाय अब्ला दाना फिजिकेल टेस्टआव लिंहरसिगोन अब्ला फिजिकेल टेस्टआव माबायदि खारनांगोननो जों बेखौ दानिया नायनोसै फैदो दा एग्जामा गासैबो सेमान दङ 100 मार्क्सनि एग्जाम 100 कुइसन 1/2 नेगेटिभ मार्किं बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन आरो मोननै हाबा नोंथांमोनाहाय 2 मोनगोन आरो मोननै रंजाबा 1 माइनास नोंनिफ्राय थांनाय जागोन स' बिनिफ्राय 1:5 फिजिकेल टेस्टआव लिंहरगोन स' फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना माबायदि नायगोननो माबायदि खारनांगोन जों दानिया नायनोसै स' बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआव हौवाफ्रा 80 मार्क्सनि दङ आरो हिन्जावफ्रा 60 मार्क्सनि दङ 4.8 किल'मिटार खारनांगोन नोंथांमोना 20 मिनिट्सआव स' बिनिफ्राय सिन आप दङ 100 मिटार्स दङ 100 मिटार्सआ 15 सेकेन्डआवनो खारनांगोन हौवाफोरा स' बिनिफ्राय हिन्जावफ्रा एसे बारा जायो 18 सेकेन्ड गाहाम मोनो देन बिनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव जों डिटेल्सखौ A to Z लाबोबाय थागोन SIनि सायाव दा ओभारअल सेलेक्सन प्रसेसा AB कमान्ड'आ 200नि साइक' टेस्टआव 20 दङ फिजिकेलाव 80 दङ बेनिफ्राय एग्जामाव 100 स' बिनिफ्राय हिन्जावफोरा साइक' टेस्ट दङ बेनिफ्राय फिजिकेलाव 60 बेखायनो 180 बेयाव लानाय जादों स' नोंथांमोना बेफोरबायदि होनायाव कमप्लिट खालामबासो स' नोंथांमोना SI UB आरो AB जाहैनो हागोन आरो नोंथांमोना कमान्ड'बो जाहैनो हागोन स' नेक्स्ट लेभेलाव डिटेल्स A to Z फैबावगोन एक्सट्रा भिडिअ फैगोन जाहाथे बयबो क्लियार जासिनो स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट